Hey guys, Khulumbai nonthangmोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायना हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा जानो हागौ नै बाजै फेशनावहाय दखानखौहाय गिदिरसिन बानायबाय रंगियानि बाजै फेशन बेयावहाय डिफरेंट टाइप्सनि दख'ना मोननो हायो। आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय नायाखैब्ला नायनो हागोन डिस्क्रिप्शनावहाय लिंकआ होनाय दङ। बेयो जाहैबाय पार्ट 2 नोंथांमोननो आङो बैसागुनि जोमग्रायानो जा बा दख'नायानो जा गामसायानो जा गासैबो बैसागुआव नांगौ जानाय गाननाय जोमनायनि बे भिडिअआवहाय दिन्थिगोन आङो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो बेयो जाहैबाय आं नुफेराखैमोन दिनैसो बाजै फेशनाव फैनानै नुबाय नै बेबायदि फालिखौ दे खेबसेबो नुफेराखै आं जेरावबो नुफेराखै। बेहा मा स्पेशल मायबा नाम दं नामा? जिनि नामाथ' गैया इन्दि होनना बुङो आरो पियर इन्दि जिनि आरो बियो ओमफ्राय डुप्लिकेट इन्दिनि दंना गैया? डुप्लिकेट फास्रा बेलेग जागोन बेखौथ' इन्दिनि बे माने पियर इन्दिनि आरो माबा होनाय ना माइदि होनाय ओमफ्राय बेयावहाय नै डिजाइना माने इन्दिनि फास्राया डिफरेंट टाइपनि दङ। नैबे मोनसे डिजाइन जाहैबाय ग्रीन आसरित। नोंथांमोना सोरबा आं बायदि थानो हागौ नुफेरि इन्दिनि फास्राखौ आं ग्रीन कालारनि नुफेराखैमोन। माने बेयाव कालार होदो आरो कालार होदो इखानथ' माने इदि नुवाखैमोन ना पियर इन्दियावहाय कालार होनाय ग्रीन कालार होनाय बेनि डिजाइनाबो जोमनानै देखायनाय सिंगल पिस ना पिस दङ आरो बे रेशमिनि फालि दिन्थिनानै होनोसै आं एसे खुन्दुं नामा रेशमि बिराद गुरैथार ना जेलदेब मोजांथार माने बेबायदि लाबा बेबायदिनो थाबाय थागोन आरो बेसे प्राइसआ 1500 अ फालिनि प्राइसखौ खिथानो बावगारदों आं नैबे दहाय देखायनायफोरा इन्दिनिया बेसेमोन? 2500 बुङो हरनायखौ होनथ'आ हरनायखौ रङियाव फैनानै बाजै फेशनाव बायफैबासो हरनायनि दामखौ खिथागोन आरो ना दायो 2500 पियर इन्दि नालाय बेयो कालार्सआ नै बे रेशमियानो खिन्थु बेखौ साबसिन मोनो आरो नोंथांमोना बेखौ साबसिन मोननो जानो हागौ थान्दाथारना बियो जिया हारसिंनो एसि कुलारनि बायदि थान्दाथार जा मोजांखा नैबे दं मा खालार दालि कालार बे कालारल' नङा र' ओमफ्राय नै बेबि पिंक कालार माने देखायबाबो देखायबावनो हानाय आं एकदिना टेम्परारिसो ओमफ्राय हामना गोसोम जेबो नङाब्रा
माने कालेक्शन्सफोरखौ दिन्थिनो हाजोबनाय नङा ओरैबायदि दङ कालारनिफ्राय लानानै डिजाइननिफ्राय लानानै नै रेशमि जिनि गोजा आरो पुरा गुसु थान्दा नोंथांमोना खेबसेल' बायनानै लानानै नाय ओरैबायदि मोजां मोनगोन थान्दाथार बहुद थान्दा बियो बिराद मोजां नै दायो हिन्जावफोरनिल' बेसे दिन्थिबावनो नङा होमबा आदामोन गुमैमोन बिसोरनि थाखाय नै वेस्टकट जोबोद मोजांखा इन्दिनि पियर इन्दिनि बेयावहाय मोजां नुदों ना लावदुमा पसन्द जादोंना हनै रेड कालार थानायखौ बिराद मोजांखा बयबो पसन्द जाखागोन नुबाथाय ओंखायनो सोरबाफोर बाजैमोना बे रङियायाव बाजै फेशनाव दख'नाल' लांनाङा गावनि हौवानि थाखाय आदामोननि थाखाय बेखौबो लांफा आरो मोजां मोनगोन खोमाना बेल' नङा नै कालार्सआ जा दङ बुरजा गोमो निला गोजा गोथां निला गोथां बेलेग बेलेग प्राइसआ ओमफ्राय 2500 खमावबो होखागोन एसे नङा बहुदानो खमाव होगोन फैबानो जाबाय पियर इन्दिनि दख'ना बियो आं दिनैहाय नोंथांमोननो गांथामल' दिन्थिनोसै खिन्थु बेयावहाय बिराद कालेक्शन दङ आरो ना गावबा गाव पसन्द मथे लांबानो जाबाय दा मोजां ओमफ्राय प्राइसआ बेसे खोन्थाना होदो 18,000 नै फास्राया स्टैंडर्ड नुयो बिराद स्टैंडर्ड नुयो कालारखौ पियर इन्दिनि आं बेखौ साबसिन नुदों बेखौ साबसिन नुदों आङो पियर इन्दि मबाइलाव फट' मोजां फैदों आं होनदोंना आंबो पसन्द आरो नोंथांमोना मालाय फालिखौ एसे माने बांसिनानो जों गर्ल्सफोरनि थाखाय पिंक कालारा मोजां नालाय मोजां मोनो माने बयबो गावहाबो जाजाखिलाय बे ऑरेंज कलर ओमफ्राय नैबे पिंक कलर जा मोजांखा बे दख'नाया मिनि कट मिनि होनोना कट मिनि ओमफ्राय प्राइसआ बेसे जागोन प्राइसआ 1800 बिराद मोजां बियो बेखौ बिराद साबसिन मोनदों आं समायना नङा मा मोजां बेखौ मा कालार दङ नों लानायाबो कट मिनि होनो बेखौ नोंथांमोना जुदि उनावहाय कनफिउज जायोबा आंनि भिडिअनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै दिन्थिफैबानो जाबाय आरोना बे फास्राया नैबेबायदिया बेसे दाम 2500 फालिखौ दिन्थिना होनो आं दख'नाखौ मोनजोबबालाय खानाव गारनो खै बोसोर नांगौ गारजोब सानसेयाव गांसे गांथाम खरि सोलायनांगोन नै जा मोजां ओंखारदों बेखौ
नैबेफोरो जाहैबाय लफायनि नोंथांमोना आं प्राइसखौ खोन्थाथ'ला दे ब्रेन्डफोरनिखौहाय मानो होनना बुंबा नोंथांमोना रङियाव फैनानै बाजै फेशनाव हाबनानैसो बायफैनांगोन अब्लानासो अफारखौ मोनगोन आरो बे कालारल' गैया बेयावहाय गासैबो स्टकआव दंजोबो आरो ना कालार बेलेग बेलेग बेखौ जा मोजां आं लांजोबनो लुगैबाय गासिखौबो गारिया जागासिनाय नङा दानिया नोंखौ मेन खोथाया जाहैबाय दानिया नोंखौ नुबाय मा खालामगोन नोङो आब'नो जि दिन्थिबाय दङ नैबेयो जाहैबाय बे मोननैया बिबार ब्रेन्डनि बे जाहैबाय रेडिस पिंक ओमफ्राय नैबेयो जाहैबाय हट पिंक बे कालारखौ साबसिन नुनायखाय जों सानैया बे कालारखौ दिन्थिबाय आरो आलदा कालार मेरला दङ नै बेयावहाय मा कालारखौ नांगौ नै एबारे आरोबाव गामसानि देखायनोसै नैबेयो जाहैबाय आगर गोनां गामसा ओमफ्राय नैबेयो प्लेन गामसा बैसागुआव गाननायनि गोथां गोथां बे आगर गोनां बे प्लेन गामसा आर'नाइयाबो मेरला कालार्सनि दङ ओमफ्राय बेयावहायबो क्वालिटियाबो आलदा आलदानि एसे खमनिबो दङ एसे खमनिया एसे क्वालिटिया माबा जागोन मोजांसिन क्वालिटि दामसिन जागोन आरो मोजां कालार्सफोरा गासिबो कालारनि दखाना दिनैसो गोदानै माने कनस्ट्राक्शना कमप्लिट जानानैहाय दिनै माने थाब थाबनो सोदोंनो बेखायनो एसे मेसि जानानै दङ आरो ना जायगाफोरा आरो दिनै फार्स्ट डे अपेनिंआवनो ओरैबायदि कास्टमार मा होनबावनो मेथाइ जाहोनांसिगोन बिसोर आंनो ओइखो बिदननिखौ देखानो हादो दे नै बेनो जाहैबाय आगर गुबै किन्तु बेयावहाय मोनसे टुइस्ट दङ बेनो जाहैबाय लरेक्स गोनां बेयावहाय सिगां जोंनि आबैमोनखौसो गाननाय नुयोमोन आं बिदि लरेक्स गोनां आरोना गेजेराव गोमाबायमोन बियो ट्रेन्डआ दायो आरो गोदान जाफिनदों मोजांसिन नुयो माने लरेक्सनि दख'नाखौ जेब्लाबो बोराय जानाय नङा आरोना पुरना जानाय नङा डिजाइना आरो हराव दायो मोसानायावहाय फांसनफोरावहाय बैसागुआव मोजांसिन जोङो आरोना दाल नङा नै बियो आगै उन्दैमोननि थाखाय ओमफ्राय नै बियो हौवासा गथ'फोरनि थाखाय बेल' नङा बेसेबां बोसोरनिफ्राय मोनगोन खोन्थानानै होदो 1 बोसोरनिफ्राय स्टार्ट 1 बोसोरनिफ्राय 1 बोसोर जायनो जिमान नांगौ सिलायनाबो हरो सिलायनाबो हरो साइजआ सोरबा लोदो सोरबा रानथेंद्रायबा बेखौ मोनगोन आरोना जेबो सिन्था गैया अर्डारल' होनांगौ बे डिजाइनाबो बे आखाइफोरनि डिजाइनखौ चेन्ज खालामनो हागोन खिन्थु गोजायानो सबसे समायसिनो नालाय बेखायनो बिथांमोना मिथिखानानै बे गोजाखौनो लागायनानै होदों आरो डिजाइन थानाय नै उनथिं चेन दङ ओमफ्राय नैबेखौ गावनि साइज मथे एडजास्ट खालामनो हाखानाय थाखायो नालाय मोजाङानो गामसायाबोथ' इलास्टिक गोनां खोमा ना इलास्टिक गोनां वाव नाइस बरिया फिसाला थानायबा लांगौमोन आङो उनाव लांनो हागोन उनाव बेफोरो जाहैबाय साइडआवहाय बिबार थानाय दख'नाया नै
गांसे देखायलाय गांसे खानानै दे मा मोजां खालामनि हानाय जाबाय दे दखाननि जानो हानाय जाबाय नै बेबायदि आरोना साइड बिबार थानाय माथानि सुनांगोन नामा सुबा एसे जागोन ना मार दं मार दङ नै बेबायदि डिजाइननिनो नै कालार्सआ गोदान गोदान बैसागुआव जाय हाबा जागोन बा दाख्लैफोर गोदान बिहामजो जाखांनायफोरा बेखौ न'आव गाननो थाखाय लानो हायो आरो खासि हाथायनिखौ नायनो दे खासि हाथाय आगरनिखौ नैबेयो जाहैबाय खासि हाथाय आगर दायो बिराद राफ जानानै दङ बेयो माइदि होनाय नालाय ओमफ्राय खेबसे वाश खालामबानो माने जेसेबांखिनि वाश खालामलांगोन एसेबांखिनि स्मुथआ जासिनलांबाय थागोन गाननो मोजांसिन जायो खासि हाथाय WhatsApp हरदोंमोन नोंसोर WhatsApp फन हरदोंमोन नोंसोर बे मोजांथ' फनाखै सोरबा सोरबा आंबो दे खोनानाय होनफ्लांखोथाय आब'नि इन्ट्र हो हायोबा आब'नि इन्ट्र हो हायोबा Hi guys, Khulumbai. Welcome back to my Amoni ko rungale. Hello, hello rungo. आं दायो नैबे माखासे फास्राफोरखौहाय दिन्थिगोन गोदान गोदान डिजाइननि गोदान कालार्स बेखिनिया गासैबो बे फास्रानि कालेक्सन आरोना नुनो मोनदों नोंथांमोना बेसेबां बुरजा आरो बेयावल' नङा गडाउनावबो दंबावो बहुद नोंथांमोना गोसो बायदि क्वान्टिटिखौहाय लाबोनो हागोन आरो नै बेयो जाहैबाय मास्रास फालि नै आगरा जा गुरै आरोना ओरैनो सिम्पल बहाबाफोर थांनायावहायबो लाजागोन आरो सोरबाफोरथ' सिम्पल गाननो मोजां मोनग्रा थाखायो नालाय ओमफ्राय बेयावहाय नै डिफारेन्ट कालारनि मोनगोन बे मास्रास नङा दामि खम दामि थायो आरो बबे मोनसेया दामिसिन पिंका नैबे मोननैयाव बे मोनसेया दामिसिन कालारा मोजां बेरदों वाइटआ बेरसिनदों बे बेरसिनदों खमनिबो दं बेनि प्राइसआ बेसे 500 जों खम सोरबाफोर लाना खारलांनायफोरा दामि दामिखौ बायना होग'नो हाथ'वाना नैबेखौ गाननानै हाबा जानो हायो आरो केमेरामेन Cameraman, jaldi. नामफोरा मा मा खिथाना हो दे जल्दि हाय होनना बुंनानै Hi. My name is Joya Boro. जया बर' and your My हाय name होनना बुंदो Hi, my name is Gwdan Gwdan. खोनायाखै Hi. My name is Pooja Nazari. बुरजा नाजाया अ बर'सो ए आंलाय You gonna get मा नाम My name is आं हारसा सानदोंमोन हारसा नङा बर' बेसिकखौ खमाला खिन्थु Thank you.
जोंनिया सुथि दं बायबाय अब माबा फैबानो जाबाय मा बायबाय टाटा Ơi, ô không lấy. आङो मा दख'ना लाखो नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै आङो मालाबा बेलेग मोनसे भिडिअ दिन्थिनोसै आरो बे गोलावद्राय जागोन ना ओमफ्राय दायो जोङो ज'नो लान्चथ' नंला डिनारानो जाहैबाय आंहा लेट जादोंमोन नालाय ओमफ्राय नै सिमां बड' किटचेनावहाय जाफैदोंमोन जाखांबाय आरो ओमफ्राय जाखांनानै बे हटेला रेस्टुरेन्टआ जाहैबाय दिव्याया बे आगैमोनहानि आरोना दिव्या होननानै बुंबा सोरबा सोरबा सिनायदों जानो हागौ सोरबा सोरबा सिनायाखै जानो हागौ बैयो फेसबुकाव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपाव सानैजों मेगन खेबलायबाय होननाया बेनि प्रडाक्शननि अनार बा एक्ट्रेस बिस्रानि आरो